हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायफिनो दिनै जोंहा दाउमासार फिल्म प्रडाक्शननि शुटिं सोलिगासिनो नै जोंनि ओनसोलावनो जादों फथा दैलामाव नै शुटिंखौ लागासिनो नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम गिदिरखौ मालाया शुटिं जांदो दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो फारि फारि এই फदमी नामानि माबायाव इउट्युब चेनेलाव नै 1 2 3 1 2 3 Subscribe खालामनानै हो चेनेलखौ मा नामलाय फदमी चेनेल नै जोंना हारमनि दामनो हारमनिया नै खामाबै नै दामगासिनो बिदा गेदेरमोना खामाबो दामनो हारमनिखौ खामोनो आरो बियो सासे सिफुं सुगिरि जोबोर गोदै सिफुं सुगिरि बिथाङा बिथांनि मुङा धोरोम नार्जारि डाइरेक्ट केमेरा दुमखादो आदा जानोसै जानदो ओंखाम जागोन 2 घन्टा थांलायबाय थांगोन जेबो नङा दै बाननायखौ सेस नुदों केमेरामोन ना केपचार खालामा रावबो फाग्लासो ना राव खानसिलां नोंहालाय मा गोदोसोर भिडिअ लानाय देलखो जेरावबो इनकाम मोना बांना जानाय लोंनाय खिनाया सुनाय मानि एदावाबा गोसोआनो थावायनायनि ओइ गेट थंसेयाव बे गेजेरनि ओमफ्राय लास्टनियाव द्र'ना ओइनै फैलायबाय मोनसे मोजां मोजां ओइ द्र'ना ओइनै मोजां ओइ सालायग्रा सोर ओरैहाय उल्था दिमलाय लानि नोंसानि उल्था दिमलाय ऐसा सरी दै बासा बोबाय हनै जोंहाबो गोसो थोलायनायनि बैसागोनि सम जायाखै खनदोंलाय ससे जाथ'वाखै जाबाय लकेसन चेन्ज नै ओंखाम उखैनानै जिरायना दं ब्लग लानाय ब्लग भिडिअ लानाय नै बिथांमोना लागासिनो दं दा जोंना शुटिंआथ' जागासिनो दं ओमफ्राय जों दा ओरैनोसो जना दं दा जोंनि गैथ'आ ओमफ्राय दसे थाना जासिगोन दा ओमफ्राय आरो इनभाइट खालामनो हागोन मेथाइ रोजाबनो मेथाइखौ गावबो रोजाबो नै बिथाङाबो रोजाबो जोंना पदमी बर' ओमफ्राय दङ ओरैहाय सानैसो दंबावो सोरबा सिफुं दामग्रा दं सोरबा गिटार दामग्रा दं बेफोरबायदि गोबां दङ आच्छा ओमफ्राय बैसागोफोराव माइब्रानि संदोंबाथाय एसे खबर हरबानो जाबाय थांलाबायनानै जौ लोंहैलाबायनोसै बिदिब्ला नोंथांमोना माइब्रानि जौ लोंनो लेंहरबानो जाबाय ना लोगोफोर दे दिनैनि शुटिंआ जोब्बाय न'आव थांनोसै आं सोलाबसिनानो दैया लासि होननायखौनो होनबाय थायो नै हाजो गाखोबाय हाजो गाखोबाय आयु गोजौथार
फांखा हाबौ Bye bye. Bye. Tata.